So guys, नै बे रुमा गासिबो गावजोब्बाय दे बिदि बुबाथाय टप टप गाबलायलायथारो नै बोरैबा गाबलायलायो टप टप गाबदोंना बे गासिबो सिंनिफ्राय बुखांनानै फैजोब्बाय माबायानो प्लास्टारा गासिबो गावजोबसिगोनसो नामाथाय बे लास्ट रुम ना बे गावसिगोन बायदिसो मोनबाय आङो गास दाखालि होनाया बारा प्लास्टार मोजां होनाया जादिया बिदि बेयावल' नङा गासिबो आवाज दाखांजोब्बाय बुनानै होनाखै स' नायदोंसै र' ओमफ्राय दा साननैसो थानानै आरो चेन्जसो खालामनांसिगोन नामाथाय बेखौ गोदानसो होफिननांगोन बायदि मोनदों आं दाखालि बे मोनसे रुमना जादों आरोना गेजेरना जादों ओमफ्राय बे लास्टना जायाखै मा जागोनथाय आरो होफिननांसिगोन नामा ओमफ्राय आं मोनसे डिजाइन साननानै दंमोन दाखालि बावै बेखौ बानायफिननो आरो आं साइडआव होनानै नै स्क्रिनखौ नै बिदि नुगोन ओमफ्राय बेखौ बोरै बानायगोन होनबाथाय दा मोखाङाथ' बेजायना बेजाय साइडनिफ्राय जागोन आरो लामाथिंजाय जासिगोन आरो मोखाङा बेजाय वाल बोखांग्रोनोसै ओमफ्राय बेखौ बोखारजोबनांगोन गोदानै बानायफिननांगोन आरो बिदि सानना दंमोन खिन्थु दा नायदोंसै दा साननैसो स्टप थाथ'नि बेखौ मावालाफानो ओमफ्राय जुदि साननायफोरा गासैबो पुरा क्लियार जायोबाथायसो बानायगोन नङाबा ओरैनो दा बानाया दा साननासो दङ आङो नायदोंसै बेजाय जासिगोन आरो एबार खेबसे बोरैबा जायोबाथाय बेथ' जाखाबाय नालाय ओमफ्राय बेयो फुल गोजौ जासिगोन ओमफ्राय टिंआ बोखारजागोन ओमफ्राय बेयाव एसे इटा थांबावसिगोन बेनिफ्राय जासिगोन आरो ओमफ्राय खिन्थु बेयाव करिडर थानाय नंला बे मोनसेया माबा जासिगोन बैजायबो खोबजाजोबगोन थेवब्लाबो बेयाव माने आजादि माबा जाहैगोन आरो स्पेस पुरा माबा जाहैगोन जिरायनाय मानाय उन्दैफ्रा गेलेनाय बिदि जासिगोन ओमफ्राय डिजाइनखौबो आं साइडआव होनानै होखागोन नोंथांमोननो बोरै नुगोन जेनेबा बेखौ बेफोरबायदि बानायबाथाय हा नारना होनो थ' दाउ हमनो नागिरदों जों दाउ जानांगौ दिनै खर'आव नायना हो जाम्बा मोजां नायना होखा दुब खेबसेनो फोद्दा खांग्रा रोंमारथाराहाय गथ'आ रोंमारथारा खारबाय नै इलिजाया साइकेल गाखोदों इलिजानि आइया नै खारबाय ना नोंसिनि दाउ होसोनायखौ जालिया आङो होसोनोबो हाया खोब जाया दानो जागोन आङो जाया नङा आं बुथारनो बाखायो आं ओंखायनो बुथाराखै फैदो दाउ मासेखौनो होसोनो हाया निरामिस जाजोबो नङा थानायखौनो था दानिया माखौबा जादो निरामिस जादो दंथारो दाउआनो उपाय गैया दाउआथ' खारबाय नालाय दा मेस्थाजोंनो जानांसिगोन नङाबा दाउ बेदर मोनजाबायमोन दाउलासोमोन खोमा ना दाउलाजों मोनजाबायमोन दाउला ना दाउखौ मोनजाबायमोन नोङो दाउज्लाखौ मोनजाबायमोन So guys, मैगं सायगासिनो दंमोन नै दा जोब्बाय लाव बिलाइनो मामोनलाय जोगोनार बिजौ आरो माबा जोगोनार बिजौल' जेखिजाया आङो सायजोब्बायानो बहुत स्पिड सायगा फार्स्ट टाइमाव बारा सायनो रोङाखैमोन उनाव डेन्जार स्पिड सायबाय आंखौ सायनो रोङा सानगासिनो दंमोन खोमा जेखिजाया दा आं अमा मासे लायबावनांगौ मैया अमा लाखिनो हा मानैखा आंनि मासे होमबा आइनि मासे आइनिखौ आं मिथियामोन दा आइनिखौबो लाना फैदोंसै होमबा सानैबो थांनांगोन हारसिंबाथाय जानांगोन बे सुवा नै दानिफ्रायनो बेरगावबायानो मानो ओरै जायोथाय मोनबाथाय साफा बेरगावो मायाबा बेरगावबायानो नै गोथाङावनो आरो जारें मोनां जाजोब्बाय गासिबो बे साइडना एसे खम बै साइडना गोजा जाजोब्बाय जारें जाजोब्बाय खाना लाग्रोदोंसै अमा फिसाखौ आंनि मासे आइनि मासे बिनो बेसेबांनि लादों 4,000 दामा बारा जाबाय आंना आंना 4,500 एखेसो खोमा ना नायनो र' बेयाव मासे अमा फिसिनायाव बोसोरसे गाहाम लायोदां फाननो थाखाय ना बोसोरसे लायाहाय आदार जानाय मोजांबा 7 मास 8 मासावनो मालाय मोनो आंनि अमाखौ देखायगासिनो दं ना दे नोंखौ खुलि नोंसो खागोन ना खाबाबोथ' हमनांगोन ना नों खानो रोंखायोथ' दे हमहरलाय खिया खुगाया हाबखादो नामा खि दं
हा गामियाव थाना फैनि र' बेसेथो न'आव थाबाय थानो ना मबाइलाबो बारा चार्ज गैला जोबथारसिगोन मैयानिफ्राय कारेन्टआनो गैया पावार बेंकआबो अफ जाना दं है थावबो गैया गारिया थावसो नांगौ आरो थाव गैया नामालै गारिनिफ्रा बोरो अ देलाय थावा गैथारला खारनाय नंला गारियानो नायब्रा नों दखाननि मानसि जानानै होनबा सोरखौ देखायगोन आंलाय गैयानो रावबो हट साथि थाखा दाखालि 400नि सोदोंमोन 10 दिनसो सालायदो बावगारलायदां थाव सोनायखौनो 400निखौनो नंगौ 400नि सोदोंमोन 10 दिन सालायदों 400नि थावजों आरो खाथि खाला नङाना बिराद गोजान गोजान थांखादो स' गाइस नै दहाय अमा फिसा लाबोदोंमोन ना आयदाङा ओमफ्राय नै दा मालाय थास' हाहैनो नागिरदों ना जाम्बिबि नुदो बिबार गोजा माथो फोजा हागोन मा मोनसे पुरो इजानियाव आरो हाना फैबायानो थ' होमबा स' गाइस बोथोराबो जा गरम मा एसेबां बोरैबा नांगासिनो दं खाराव माराव थानो माने सुख गैया दा साननैसो खालि उन्दुना थाबाबो बेकार ओरैनो थाबाबो बेकार आरो थानोबो मोजां नङा नै सासेया माला हानानै लाबोगोन थास'खौ डेन्जार स्पिड माथो नोंलाय नै बे जाय आरो बापारे थास' रुदो डेन्जार स्पिड खामानि मावनो हायो माथो नोंलाय एरैनो गिदिर मोनदो डेन्जारखौ लाइन आप हाजोआव दुगैनो फैलायबाय जों गरमखायनो बै जायजों वाटारफल मोनसे एसेबां गेदेर नङा आगोलाव सोरबा जायफोरबा आंनि भिडिअखौ नायबाय थायोमोन मिन्थिखागोन बे एरियायाव फैयोमोन जों नङाबा नुवाखैबाथाय दिनै नायना लाबानो जाबाय आरो थन्थक पाहारावहाय लग पाय आरोना गाङावथ' नै देखि माबा हाजो गोजौनि लामाजों फैबाय जों दिनै बे हाजोआ गोदान माने बे लामाया गोदान खरासै बाल मोबाइल মানে দেখে ওই সাসু মোবাইল ওরা দেখে নুয়া চেক কৰিব লাগিব ইতেৰে জানে মই ইটো আহি থাকি আৰু আমি ইফালে ডাইৰেক্ট জায়গাयाव सफैखाबाय नै बैयावनो वाटारफला दं আজি ফার্স্ট টাইম রাস্তা ইটো আহিছে নতুন রাস্তা ইফালে बेथ' पुरुना बे जाय थांबाय आरो दहाय जों गोजान फैनाया ओमफ्राय नै गाहायथिंजाय फैनांगौ बिराद खस्थ' जायो गाहायथिंजाय फैबाथाय दा बर्तमान আহি পালো আপোনালোকে চাব পাৰে ভিডিঅ'টো